बायसान्स हिनजाव मोनफ्लांबायबाबो दोनोनो हानाय नंला बायदिसो मोनबाय आं आदैनो। बियो नोंनि हिनजावनाव जि दङ बियो जोंनावनो दङ, साला बैथाला जारला। गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बरायहरफिननाय थाबाय लोगोफोर। लोगोफोर दिनै बिराद इम्परटेन्ट बाथ्रा सावरायगोन। नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ स्किप खालामालासेनो नायलांबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना सिनायखागोन, नोंथांनिनो फल'वारबो जानो हागौ। लोगोसेयै जोंहा बिजिता दैमारि आगैखौ माने सासे माने हाबा जाखानाय गथ' सानैनि माने बिफाया माने ओरैबायदि माने गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंदों आरोना लोगोफोर। ससे क्लिप भिडिअखौ नायना लादो आरो सासे आदैनि भिडिअखौ नायना लादो। मोननै क्लिपखौ आं होखानोसै, लोगोसे बिनि उनाव बाथ्रा सावरायगोन। नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो। आं दिनै थानो हायिनि थाखाय बिनि थाखाय मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय आरो ना गाइसमोन, सरि। ओइ साला गुन्दा, बेयाव फानग्रा गैया, गुवाहाटियावसो दङ नो, गुवाहाटियाव थां गुन्दा साला बैथाला जात। नों बायदि मानसिखौ रेसपेक्ट खालामसाय, बै लामानि बिबायारि सुबुंखौ रेसपेक्ट खालामगोन आं। साला बैथाला लाजिनो रोङा साला गुन्दाया बियो। नोंनि हिनजावनाव जि दङ बियो जोंनावनो दङ, साला बैथाला। बायसान्स हिनजाव मोनफ्लांबायबाबो दोनोनो हानाय नंला बायदिसो मोनबाय आं आदैनो। लोगोफोर मिथिखाबायानो थासारिया बिराद गरम गरम नङा होमबा लोगोफोर? बिजिता दैमारि आगैनिसिम, बिजिता दैमारि नानिनिसिम माने सासे माने सानै गथ'नि बिफाया माने ओरैबायदि गाज्रि गाज्रि राव बाथ्रा बुंदों आरो जाहोना मा? लाजिनांगौ। आं जायबायदिखौ बुंदों दै, बिजिता नानिखौ आं बुङाखै। जायबायदिया माने बिजिता नानियाव कमेन्ट हरनानै फाननो बिनाय बा बायनो बिदों आरोना, जेनेबा बायनो बिदों फानगोन नामा होनना सोंदों। बेफोरथ' बिराद जोंनि बर' रावजों माने गाज्रि बाथ्राखौ खोनायोब्ला बिराद आनलिगेल जायो। बर' रावजों बाथ्रा रायलायजाया। बर' रावजों माने मोनसे बाथ्रा गाज्रि बाथ्राखौनो माने खोनासंनो गोसो गैया आरो ओरैबायदि उसुबिदा जायो आरो। हमनानै ला नोंनि बिनानाव बैसोखौ नोङो बेफोरबायदि माने बायनो बिनाङा दै, बेफोरबायदि बायनो बिनाङा। नोंहा हिनजाव दंखायो, हिनजाव दोथा, गथ' गथाय दोथा। नोङो गुबुनखौ नोजोर होनानै माने गुबुननि लोगोआव गेलेनो एबा बायनो होननानै सासे सिख्ला मानसिखौ माने बेबायदि असनमान खालामनाया बिराद आनलिगेल जायो आरो। फल' खालामफ्लाबाय, आनफल' खालामबाय, मेसेज गेलेबाय, मेसेन्जार गेलेबाय, बेफोरबायदि माने डिस्टार्ब खालामनाङा। गावबा गाव फेसबुक खुलि, गावबा गाव गेले, गावबा गाव सिदा सिदा था, गावबा गाव माने रिल्स था। जोंनि भिडिअखौ बर'फोरासो नायो, रावबो नायखाया। बेनिखायनो माने निजिनि बिनानावखौनो माने बेफोरबायदि बुंनाया माने बिराद गोरोन्थि जादों। जों माने बर' रावजों रायलायो नालाय गासैबो ससियेल मिडियाआव मिथिजोबो, ससियेल मिडियाआव गासैबो खोनाजोबो। जोंनि भिडिअखौ जों बर'आवसो नायो, रावबो हारसा मानसिफोरा नाया आरो बेलेग गुबुन हारिफोरा नाया। बेनिखायनो आं बै फंबायनि नामखौ आं बुंनो गोसो गैया आरोना लोगोफोर। बे फंबाया ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुंदों, लोगोसेयै एकदम माने खोनासंजावथारै माने रायजादों आरो इयो। जेनेबा गावनि फट'खौ स्क्रिन होनानै गावनि गथ'फोरखौ होलायनानै माने रायजाबावदों, ओरैबायदि आनलिगेल आरो। एसे बुजिनो नाजा फंबाय, हा एसे बुजिनो नाजा। नोंनि बिनानावनि बैसोनिसो इयो, बेफोरबायदि माने मालायनि सोलोखौ बायलाबायनो बियोब्ला माने बिराद बोरैबा जायो आरो। लोगोसेयै नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ बै आदैनि रावखौ आरो बे रावा मा राव रायलायदों नङा होमबा लोगोफोर? दोनो हानाय नंला खोमा आं दाबायदियाव मोनब्लाबो होनना बुंदों आरो। बिराद गावनि माने गावनि देहा सोलेरखौनो लानानै माने बिराद दुखु मोननाय फोरमायदों आरोना लोगोफोर। बेबो माने मोनसे भिडिअ जायो आरो नङा होमबा लोगोफोर? बेबो मोनसे भिडिअ जायो। दानस्लिंलाय दानख्लायलाय दानखोलाय बेबो मोनसे माने भिडिअ जायो आरोना लोगोफोर। बेफोरबायदि माने आनलिगेलै माने एकदम सिदा सिदा बुंथारोबा एसे लेथ्रा खोनायो, एसे माने दानस्लिं दानस्ला बुंनांगौ आरो। नोंना एसे बुंनाया गोरोन्थि जादों। बेफोरबायदि माने भिडिअखौ बानायनाङा आरोना लोगोफोर। गाज्रि भिडिअ बानायोब्ला माने बिराद भाइरेल जायो बिदि साननानै गावबा गावनि मान सनमानखौ गावबा गावनि एकदम फेसखौनो माने आनलेस खालामना लानाङा आरो लोगोफोरना। बिराद माबा जागोन आरो माने लासिंसिं जागोन आरोना लोगोफोर। नों नोंनि सोलेरखौनो जेनेबा सेक्स खालामनो हानाय नंला बा महरानो माबा लथ्रायजोब्बाय बेफोरबायदि माने देखायनानै गावनि गोसोखौनो डाउन खालामना लानो नाङा हा। बेनिखायनो माने बेफोरबायदि फेसबुकफोराव आजिखालि गथ'फ्रासो एक्टिभ जाजोबो नालाय बिराद माने गाज्रि गाज्रि बाथ्रा बुङोबा गेदेरफोरनि थाखाय जेनेबा आदा बाजै मोनबाय, आयं मोनसै, आदैमोन गासैबो फेसबुकआव एक्टिभ थायो नालाय बिराद लासिं सिं जायो। बेनिखायनो माने बेफोरबायदि भिडिअखौ माने खुलायै बानायनाया, खुलायै रायलायनाया बा सोरनोबा माने नांलाय खमलाय खालामहरनाय, सोरनावबा गाज्रि भिडिअ हरनाय बा गाज्रि फट' हरनाय बेफोरबायदि खालामनायफोरखौ माने जों गारनांगौ आरो। फल'वार एक्सेप्ट खालामनानै ला, फल' खालाम, नोंबो फल' खालाम, सानैबो नायलाय, सानैबो रिप्लाय हरलाय। गासै साबेसे फल'वार थायो, फल'वारजों गोरोबना थानो सिखाय, फल'वारफोरजों गोरोबना थानो सिखाय, फल'वारफोरखौ अन, फल'वारफोरखौ मोजां माबा थेवसो थेव अब्लासो नोङो फैसा खामायनो हागोन आरो लोगोफोर। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै। लोगोफोर आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव सरजा फैदोंब्ला एबा सोरजोंबा माने गोरोबहैदोंब्ला आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै निमाहा होगोनखौ मिजिंथिना थाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै। लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।